बे समाव मोनसे गिदिर खौरां बिग ब्रेकिं निउज BSUआ बिग जिर' जाबाय। नंगौ, नोंथाङा थारखौनो खोनादों। BSUआ बिग जिर'। BPF राजखान्थि हानजाजों दानानै होजानाय BSUआ खामानि मावग्राफोरा BSUआव खामानि मावग्राफोरा दिनै लाथिख' जाबाय। BPF राजखान्थि हानजाजों दानानै होजानाय BSUआ बा BSUआव खामानि मावग्राफोरा दिनै लाथिख' जाबाय। मानोना गासै BSUनि दैदेनगिरिफोरा दिनै UPPL राजखान्थि हानजायाव जगदान। दिनै BSUनि सागु फिन दिनै BSUनि सागु गोख्रों मिरुनि दैदेनगिरिफोरा UPPL दोलोआव जगदान जादों। थांनाय 26 फेब्रुआरियाव BSUनि 12 गोख्रों लोगो आफादगिरिजों लोगोसे बुंथिगिरि नेहाथारिफ्रा प्रमद बर'नि मावख'आव थांनानै आखाइ गोरोबहैदोंमोन आरो बे समाव जगदान जानाय समाव दैदेनगिरिफोरा बिथांमोना बुंदोंमोन दि आरोबाव गोबां लोब BSUनि दैदेनगिरिफोरा जगदान जागोन होननानै रोखा बुंदोंमोन आरो बे लेखा फिन दिनै फोरमान जाबाय। BSUआ आफादाव दिनै दैदेनगिरि गैयै लाथिख' जाबाय। फिन दिनै सागु दैदेनगिरिफोरा मिरु BSUनि दैदेनगिरिफोरा दिनै UPPL राजखान्थि हानजायाव जगदान जाबाय। थारैनो BSUआव मा जादों? दा BSU आफादाव बा राजखान्थि हानजाजों दाना होजानाय BSUआ दिनै माबे लामाजों थारैनो लाथिख' जामारबाय नामा BSU आफादा? मानोना थांनाय समाव UPPL आव हाबखांनायनि उनाव फिन आरोबाव सागु मिरुनि दैदेनगिरिफोरा दिनै UPPL आव जगदान जाबाय। फारि दिनै UPPL आव जगदान जाबाय थानायखौ नुनो मोनदों। लकसभा बिसायख'थिया साखाथियावसै आरो बे समावनो मोनसे बिग आपडेट। मिरु BSUनि दैदेनगिरिया दिनै UPPL राजखान्थि हानजायाव जगदान जाबाय। प्रमद बर'नि गोख्रों खामानि मावनायखौ नुनानै दिनै गोबां रायजो राजाजों लोगोसेनो गोबां दैदेनगिरिफोराबो बिथांनि खामानि मावनायखौ मोजां मोननानै लोब दैदेनगिरिफोरा दिनै जगदान जानायखौ नुबाय थादों। थिग बेबायदिनो दिनै BSUनि मोनसे BSU जाय राजखान्थि हानजाया BPF राजखान्थि हानजाजों दाना होजानाय, बे BPF राजखान्थि हानजाजों दाना होजानाय मोनसे आफादा दिनै गोमालांनायनि लामायाव। मानोना थांनाय समाव 26 फेब्रुआरियाव प्रमद बर'नि नबथियाव थांनानै मिरु BSUनि 12 बिजाथिफ्रा बिथांमोना BSU नागारनानै UPPL आव हाबदों आरो थिग बेबायदिनो दिनै सागु BSUनि दैदेनगिरिफोरा हाबनाया मोनसे रोखा फोरमान जाबाय। मिरु BSUनि जगदान जानाय बिथांमोना डक्टर अनजालु बसुमतारी, भाइस प्रेसिडेन्ट सेन्ट्रेल BSU, डक्टर बिरफुंसार बसुमतारी, एजुकेशन सेक्रेटारि सेन्ट्रेल BSU, दिपगोरा मोसाहारि, सेक्रेटारि सेन्ट्रेल BSU, एक्स प्रेसिडेन्ट बुसु चिरांनिफ्राय, खाम्फा नार्जारी, अर्गेनाइजेशन सेक्रेटारि सेन्ट्रेल BSU, एक्स प्रेसिडेन्ट बुसु गसाइगावनिफ्राय, जनकलाल बसुमतारी, अर्गेनाइजेशन सेक्रेटारि सेन्ट्रेल BSU, दैथुन मोसाहारि, मेम्बार सेन्ट्रेल BSU, देबसुं ब्रह्म, अर्गेनाइजिंग सेक्रेटारि सेन्ट्रेल BSU, निजम बसुमतारी, मेम्बार सेन्ट्रेल BSU, धनजित इस्लारि, मेम्बार सेन्ट्रेल BSU, बिथांमोना दिनै जगदान जादों। बे समाव मा बुंदों बिथांमोना जगदान जानानै नैबे समाव नोंथांमोननि होनि गासिबो रादाब नायगिरि नोंथांमोननि चेनेलनि बिसोरनिसिम गाहाम हामलायनाय जासिहरबाय आरो जों हामबाय होनो सानदों UPPL दोलोनि मानगोनां प्रेसिडेन्ट आफादगिरि बिथां आरो लोगोसे जाय दिनैनि बे हाबाफारियाव जोंखौ नाजावनानै लादों बिथांमोननि दोलोनि जेसेबां गाहाय सोद्रोमाफोर जेरैहाय मानगोनां MLA लरेन्स इसवारि सार, मानगोनां गाहाय नेहाथारि राजु नार्जारी सार आरो बिथांमोनजों लोगोसे जेसेबां पर्टफलिय' हल्डार्सफोर दं बिसोरो जोंखौहाय बजबनानै आरो बरायनानै लानो थाखाय जोङो हामबाय होनग्रोयो। दा जोङो BSU सेन्ट्रेल BSU हिसाबैहाय जोंनि जा लोगोफोर बिथांमोना सिगां फैग्रोदोंमोन आरो जोंबो दा बिसोरनि उनावहाय दा बेवहाय माखासे जे UPPL दोलोनि मिशन भिजन जे पिसफुल स्मार्ट ग्रिन बड'लेण्ड दानाय स' बे मिशन जे भिजन बिथांमोननि दोलोनि बेखौ मोजां मोननानैहाय
जोंनि लोगोफोरा जोङो जयैहाय बिथांमोननि पार्टियाव जगदान होफैदों आरो जों बुंनो थाङोबा जे बिथांमोननि मिशन भिजन बेनि बिदिन्थि होनो सानोबा दाख्लै बावैसो जे मोनसे हिस्टरिक जोंनि बर' समाजावहाय मोनसे डे जानानै थांदों जे मोनसे MOU साइनिं बिमका साइन्स स्पेस सेन्टार बेनि गेजेरावहाय स' बेबायदि गोबां स्किमफोर लाबोनानै प्रजेक्टसफोर लाबोनानै पलिसिफोर लाबोनानै बिथांमोना जे ससियेल वेलफेयारजों लोगोसे इयुथ्सफोर आरो स्टुडेन्टसफोर स' गोबां खेथ्रआव जे खामानि मावनायखौ बिथांमोना जोंखौहाय थुलुंगाखांहोदों जायनि थाखाय जों दिनैहाय बेवहाय जोङो ज' जाफैदों बिथांमोनजों आखाइ हमफैदों आरो नैथि जाहोना बेनो जाहैबाय जे जोंनि लोगोफोर सिगां फैखानाय जोङो बयबो समानै सनमान होलाय लायो बिथांमोना जेराव दङ जों बेवहाय खामानि मावनो मोजां मोनो स' जों बेनि थाखाय बिसोरजों जोङो ज' जाफैफादों स' जाहोना बे UPPL नोंथांमोना दङ BSU BPFनि मोनसे सेल नोंथांमोना दिनै मानो एरायनानै फैनो गोनां जाखो? स' एरायनायनिथ' जेबो बेबायदि गाज्रि जेबो जाहोन गैया जेरै जोङो आङो दासो बुंदोंमोन जे बिथांमोननि जे मिशन भिजन आरो इयुथफोरनो जे मोनसे प्लेटफर्म होदों खामानि मावनो थाखाय जयैहाय गावनि हारिनि थाखाय बा गुबुन हारिनि थाखाय जाहाथे जोङो जयै अनलायनानै थानो हायो स' बे मिशनखौहाय बे भिजनखौ जोङो नुनो मोनदों जायनि थाखाय जोङो बे पार्टियावहाय हाबफैनाय जादों फैनो गोनाङाथ' फैगोनानो निस्सय बिथांमोना फैगोन जोंखौ नुनानै बिथांमोना इन्सपायार जागोन बे आरो BSUआ जोबस्रांनायनि लामायाव नामा? जोबस्रांनायनि लामाखौथ' जों बुंनो हाया मानोना गोबां बिदिनो गोबां माखासे बेक्तिफोर थायो जायफोरनि आइडिअलजिया जेनेबा BSU जों गोरोबनो हागौ बा UPPL जों गोरोबनो हागौ स' बिथांमोना बेयाव थाङोबा बेयो थागोन बा थाया जों बेखौ बुंनो हाया स' जोबस्रांनायनि लामाखौ जों थारै बुंनो हाया खिन्थु BSUआव आङो अर्गानाइजिं सेक्रेटारिमोन स' बे जोंनि UPPLनि जे गाहाय मावखुलि बे गाहाय मावखुलियाव डक्टर अनजालु बसुमतारी सेन्ट्रेल BSUनि भाइस प्रेसिडेन्ट डक्टर देरफुंसा बसुमतारी सासे सेक्रेटारि बिथांमोननि दैदेननायाव गासै 9 सा मिरु BSUनि दैदेनगिरिफ्रा दिनै आरोबाव जोंनि UPPLआव बिथांमोना जगदान जाफैबाय थारैनो जोबोद रंजाथाव बाथ्रा नोंथांमोना नुदों बे साननैसोआव गोबां BSUनि दैदेनगिरिफ्रा बिथांमोना गोसो जानानै बिथांमोना UPPL जि हान्जा बे UPPL हान्जायाव बिथांमोना हाबफैदों बिथांमोना UPPL हान्जानि जि आइडिअलजि बे आइडिअलजिखौ मोजां मोनदों दानि बिटिआर सरकारनि मानगोनां चिफ प्रमद बर'नि दैदेननायाव जि रोखोमै बिटिआर ओनसोलनि जौगाखांनायजों लोगोसे लाइमोनफोरनि थाखाय आरो फरायसाफोरनि थाखाय जेरैबायदि मानगोनां प्रमद बर' दैदेननाय जे सरकार बे सरकारा खामानि मावगासिनो दङ बेफोर गासैखौबो नोजोर होनानै बिथांमोना प्रमद बर' दैदेननाय UPPL जि हान्जा बे हान्जायाव हाबनानै जोंबो खामानि मावनो होननानै बिथांमोना आवगायबोदों आरो बेखौ जोङो मस्ट वेलकाम खालामदों गोरों जोंनि जायफोर फरायसाफोर दङ क्वालिफाइड फरायसाफोर बिथांमोनखौ मोननानै आरोबाव जोंनि जे हान्जा जोंनि जे दल बे दलखौ जों गोख्रों खालामबावनो हागोन आरो गोरों गथ'फोरखौ लानानै दा जोंनि जे सरकार बे सरकारा जिहेतु गुबुन गुबुन बिथिङाव खामानि मावगासिनो दङ मिशन मुडआव बेफ्राव बिथांमोनखौ जोङो बिबान होनो हागोन बिथांमोनखौ बेहाय खामानि मावफाहोनो हागोन दा जोङो बेबायदि जोङो नुदों नोंथांमोना नुदों जे फैगौ जे लकसभा बिसायख'थि बे बिसायख'थियाव जे BPF हान्जाया जेनखागोन बेखौ नुनानै गोबां रायजो राजाफ्रा दिनै आवगायबोदों सरकारजों खामानि मावफानो थाखाय गोबां BPFनि दैदेनगिरि बिथांमोनाबो दिनै हान्जाखौ सोलायनानै UPPLआव गुबुन गुबुन जायगायाव प्राइमारियाव सोरबा ब्लकआव सोरबा जिल्लायाव हाबगासिनो दङ मैयाबो जादों दिनैबो जादों आरो जाबावगोन गोबां बेबायदि दैदेनगिरिफ्रा जोंनि हान्जायाव हाबगोन जायनो हान्जायाव हाबफैगोन जों बिथांमोनखौनो बरायगोन सिगां 25 सामोन आरो दिनै 9 सा आरो बेबायदिनो गोबां जिल्ला आरो ब्लकआव हाबगासिनो दं मोनसे फोसावथाय 2024 निफ्राय 2025 मायथाइनि ड्रीम किन्डारगार्टेन प्रि स्कुल काम क्रिच सेन्टारनि मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दङ। क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय एबा देबोरगाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिजों नांजाबनाय गियानपुरियाव गोदानै ड्रीम किन्डारगार्टेन प्रि स्कुल काम क्रिच सेन्टार बेखेवदों।
जायफोर बिमा बिफाफोरा सानसे थोलो गाव गावनि उन्दै गथ'फोरखौ नोजोर खालामस्लाबनो हाया एबा साख्रि बाख्रिफोराव बेस्थ' जानानै थायो बैसोर बिमा बिफाफोरा गावनि उन्दै गथ'फोरखौ गियान होनायजों लोगोसे 2 बोसोरनिफ्राय 5 बोसोरनि गथ'फोरखौ बे ड्रिम किन्डारगार्टेन प्रि स्कुल काम क्रिच सेन्टाराव सोलोंथाइ होनो हागोन। बे फरायसालियाव गासै सुबिदाखौनो फरायसाफोरानो मोनफुंनो हागोन। सुबिदाफोरनि गेजेराव दं फान लार्निं, डिफारेन्ट टाइप्स अफ को-कारिकुलार एक्टिभिटिज, एज एप्रोप्रिएट कारिकुलाम, सेन्सरी एक्सपीरियेंस, बेनि अनगायैबो होलिस्टिक डेभेलपमेंट, सेफ एंड फ्री लर्निंग एनवायरनमेंट, डेली वीकली एक्टिविटी रेकॉर्ड, नेचर कॉर्नर, लाइव सीसीटीवी सिक्योरिटी, इमरजेंसी फायर सेफ्टी एज वेल मेडिकल किट, एयर कंडीशनिंग फेसिलिटी बेफोर सुबिदाफोरखौ गासै फरायसाफोरानो मोननो हागोन। बेनि अनगायैबो नोंथाङा गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नैबे 8638454887 एबा 9101156459 जानबुं नाम्बाराव फन खालामनानैबो खौरां लाहरनो हागोन।